दिनै महालया फोरबो बे फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय रौमारि जारिमिनारि आश्रमाव 75थि महालया फोरबो फालिनाय जायो। बे फालिथायजों लोब्बा लाखिनानै मोनसे ब्रह्म धोरोमनि शास्त्र सावरायमेल आरो गेवलां मेलबो खुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि, राज्यो सभानि एमपि रोनिंगरा नार्जारि, लोकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, एमसिएलए प्रभात बसुमतारी आरो ब्रह्म धोरोमनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया रौमारि ज्योति आश्रमनि थाखाय लुनाय गंसे सावराय नब्लांखौ बेखेवनानै होनाय जायो। महालया फालिनायाव आंखौ हांख्राय हरदों, बे हिसाबै आङो ज्योति आश्रमाव सफैदों। बे जोंनि भारतनि बे जाहैबाय मोनसे जोंनि जे सोदोमस्रि आरो जों जि हारिमु इसोरखौ फोथायनाय, बेखौ लानानै महालयाखौ मोनसे स्पेशल दिन, विशेष दिन हिसाबै लानाय जायो। आरो बे खालि बिमा पार्बतीया, बिमा दुर्गाया जोंनि बे बुहुमाव आगान होफैयो जायगानिफ्राय जोंनि बिनि गाज्रि सक्ति, गाज्रि गोहो, इनाय अनागार बेफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय आरोखि। ओंखायनो बे जाहाथे बिमा पार्बतीनि जि थांखि बे जाहाथे जाफुंसारो आरो जोंनि गासिबो गाज्रि आरो जोंखौ फोजोबस्रांनो नागिरनाय जिखुनु सक्तिया जाहाथे जोबस्रांनानै जों अरायबो जाहाथे रैखाथि मोननो हायो, आलो गोजोनै अनलायनायनि गेजेरजों जोंनि जिउखौ दैदेननो हायो। बिनि थाखाय जोङो बोर बिनानै महालयायाव बयबो जों बेबायदि गावबा गाव नियम खान्थिजों फालियो। आरो जोंनि बर'फोरनि ब्रह्म धोरोमनि खान्थि बायदियै जग्य आहुतिनि गेजेरजों बे महालयाखौ फालियो। आरो बेवहाय नुफैनानै गाजा गोमजा बयबो इसिबां बे मोनसे धोरोमारि फोथायथिखौ लाखिनानै आरो जोंनि सभ्यता संस्कृति बेखौ लाखिनानै जेखौ खालामदों, बेखौ आं बेवहाय नुफैनानै जोबोद मोजां मोनदों। आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों आरो मिजिंथिदों जि मोनसे मिजिंजों बेवहाय आर'ज गाबदों, बे बयनिबो गावबा गावनि गोसोनि साननाया जाफुंसारगोन। ना 6 सिड्युलाथ' जोंनि बड'लेण्डआ आरोखि, बिसेस करि बड'लेण्डआव जोंहा पन्सायतनि सोलाय VCDC दङ। पन्सायती राज बेबस्थाया जोंनाव दङ, नाथाय VCDCनि दारै बियो जागोन। दा ओंखायनो आथिखालाव जि सोलिबाय थादों बे जाहैबाय आसामाव 6 सिड्युल एरियाखौ नागारनानै जे बेवहाय गोदानै एसेम्बलि समस्ति जानाय लेखा बेवहाय सरकारा जाहाथे गासैबो गाव पन्सायतआ, गामि पन्सायतआ, आन्चलिक पन्सायतआ मोनसे MLA समस्तिनि सिङावनो जाहाथे जायो। ओमफ्राय मोनसे ब्लकफ्राबो लेटें पेटें बबेथिंबा एसे खावसे पन्सायत, बबेथिंबा खावसे पन्सायत जायाजासे मोनसे समस्तियाव जाहाथे ब्लकफ्रा जायो, बे हिसाबै बेखौ दाफामफिननो आसाम सरकारा दा लादों। बियो नाथाय बड'लेण्डनि खोथा, बड'लेण्डआव पन्सायत गैया आरो पन्सायत दाफामनायनि जोंहा जेबो दा गैथ'वा। बड'लेण्ड सरकारा गावहानो गोहो दं जोंनि PNRD डिपार्टमेन्टआव। बियो मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट, भारत संबिजितनि 7थि सिड्युलनि गेजेरजों बे गोहोखौ बड'लेण्डआ मोनदों। बड'लेण्डआ गावनि सुबिदा बायदियै ब्लकखौ दाफामनो हागोन, गावनि सुबिदा बायदियै VCDCखौ दानो हागोन। आरो बड'लेण्डआ MLA फोरखौ गुरुत्व होगोन ना MCLA समस्तिखौ गुरुत्व होगोन, बेखौ बड'लेण्डआ गावनो थांखि लानो हागोन। ओंखायनो बड'लेण्डआ जोंना बिसोरजोंनो जाफायो होननानै मावोबा मावनो हायो। आरो जुदि सानो नङा जोंहा बड'लेण्डआव जिहेतु MCLA दं, ओंखायनो MCLA समस्तिफोरखौ नायनानैसो सुबिदा जाथावथाव रायजो राजानि जोङो ब्लकखौ दानांगौ होननानै जुदि थांखि लायो, अब्ला बे मथे दानो हायो। जुदि दाया होमब्लाबो जेबो बुंनांगौ गैया। बे जाहैबाय बड'लेण्ड सरकारनि गावनि नोजोर जे जोंनो दिनैनि दिनाव ब्लकखौ दाफामफिननांगौ ना दाफामफिननाङा, दा जोङो VCDCखौ दाफामफिननांगौ ना दाफामफिननाङा, आसाम सरकारा जि लादों बेखौनो जोङो मानिनानै सोलिनो ना बड'लेण्ड सरकारा हारसिङै बड'लेण्डनि सुबिदा जाथावथावै थांखि लानानै माबायदि रोखोमनि ब्लकफोरखौ जोङो बबे जायगायाव गायसनोबा बयनि थाखाय सुबिदा जागोन बेखौ नायो। बे बड'लेण्डनि उदांस्रि दं बड'लेण्ड सरकारा, बेवहाय आसाम सरकारा जेबो हस्तक्षेप खालामा।